दिमाकुसि मुंनि गामियाव गब्ला मुंनि सासे मानसिया हारसिंनो गामिनि जोबथायाव थायोमोन। बिहा बारा रोंगौथि गैया, बिनिखायनो अरनाव थांनानै बियो बिफां दानफायना बन फाननानै जायखिजाया खुनु रोखोम जिउ खुंगासिनो दं। बिहा रावबो गैया, उन्दैयावनो बिमा बिफा थैजादों, जुलिनि थाखाय हिनजाव नागिरब्लाबो मोनाखै। सोर हरगोन सासे गोरिब मानसिनो फिसाजो? गब्ला गब्ला ओइ गब्ला उन्दुलांथारबाय नामालै? सिखारबोलाय गब्ला, फैथ'लाय फैथ'। ए माथो आदैसोलाय, मा जाखो आदै? एथ'ग्राब हराव मानोथो फैखो? ना माबाफोर गिदिर बाथ्राफोर दंमोन नामा? नोंखौ माथो सानाव फैबा लोगोखौनो मोना, बिनिखायनो हरावनो फैनो गोनां जाबाय। ए माबा, जोंहानि न' सेरनि बिफाङा लेमनानै न'नि उखुमाव नांफैजोब्बाय। सम दंब्ला गाबोन दाननानै हैनायसाय। औ जागोन दे आदै, फुङावनो थांनानै दाननानै होगोन आं। दे बिदिब्ला थादो नों, आं थांनोसै। अखानायै फुङाव गब्लाया हराव बुंनाय मानसिनि न'आव बिफां दानखांना हाग्रा फारसे दावबायलाङो। हाग्रायाव मोनहैना बिफां दाननो लायो, दानखांना बाजाराव फाननो लाङो। फानखांना थिं थिं सान्दुंखाय बिफां फांसे सिङाव जिरायना लायो। मा जाबावगोन गब्ला नोंनि खाफाला? माब्ला जोंखांबावगोन? लेखा फराबो गैया, हा हुबो गैया, धोन दौलतबो गैया। बेसेबां बेबादि मावनानै जाबावनांगौ जाखो? हाय गसाय, आंखौ एसे मेगन खेवनानै नायहरदो। दे जि जाबाबो जाथोंसै, बिनो थाबाय थानांसिगोन आरो माथो खालामबावनो। गाबोन सोनाबनि अरनाव थांनांगोन। गेरला माहाजोना बन गोरान बिदों, बन गोरान बैयाव थांब्लासो मोनगोन। थाइजौआबो मोननानै दंथारो खोमा, रावबो जायाखैब्ला मोनजागोन। हाय, हारसिंनो बेसेबां रायलायबावनो, थांनोसै आं न'आवनो। अखानायै फुङाव गब्लाया सोनाबनि अरनाव थांनायसै। लामायाव गामिनि मानसि सासे लोगो मोनो। ओइ गब्ला, दिनै बबेथिं ओंखारखो? सोनाबथिं थांसै, बन गोरान लायनोसै। बिथिं थाङैयाबो गोबावनो जाथारबाय। सोनाबथिं थांनो? बिथिंजाय थाङैयानो मोजां जागोनलै गब्ला। बिथिंजाय माबा मोदाय ओंखारग्रा जादोंनो। राखेबजों मेब्लाजों दाख्लै बिजानो बन बुथुमनो थांनाया मोदायजों होसोजाना गामसा गुगुलायनाय खारबाबो खारख'लायनो हायाखैनो। मा बाथ्रा बुङोब्रा? मेब्लायाखि माब्लाबा सैथो बाथ्रा बुङो बि। सेखौनो नै होनग्रासो बियो। फोथायनाङा बिसोरनि खोथाखौ। थादो नों, आं थांनोसै। नंनायालाय नंगौलै, मेब्लानि बाथ्राखौ फोथायजाया। थै बादोलै, आंहालाय माब्रा, जाय जेरावखि थाङा थांथों। गब्लाया हाग्रा गेजेराव हाबलाङो आरो नुयो जोबोर गिदिर बिफां। बिफांखौ नुनानै गोमोयो आरो सानो, हाब, बे बिफाङालाय बबेनिफ्राय फैखो? दानथामल'सो जादोंमोन माथो आं बेयाव फैया। दानथामावनो एथ'ग्राब गिदिर बिफां माबोरै रज'खोलै? मा मैयालै? गब्लाया बिफांनि बाथ्राखौ बांद्राय सानबाय थायाखिसै। बियो बन गोरान माखासे नुहरबाय। बियो बनखौ बुथुमना लाजोब्बाय। बुथुमखांनानै बियो बिफां फांसे दानफायना गालांनो सानबाय, जायखौ बियो साननैसो उनाव लांफैनो सानबाय। बिफांखौ दानहां जानायावनो मोनसे माथो फैबाय। ओइ मानसि, बिफांफोरखौ मानो दानो नों? गब्लाया बागदावखांबाय आरो सोरगिदिं नायबाय, रावखौबो नुवाखिसै। बियो माथो खोनादों, नाथाय रावबो गैया। बियो दहाय गामिनि मानसिया बुंनाय बाथ्राखौ गोसोखांबाय। भुतानो दंमारो खोमा सानबाय गब्लाया। गब्लानि बिथिं नायनायखौ नुनानै आरो माथो फैबावबाय। मा इथिं नायगासिनो? नुवाखै नोंनि सेरावनो दं। गब्लाया एबार सानमारबाय, बिखौ मोदायानो हमबाय। खारहां जानायावनो माथो फैबावबाय। बबाव खारनो नागिरदों नों? नों बिनिफ्राय खारनो मोना। आंनि फिननायखौ होग्रो। सोर नों? सोर दं बेयाव? सिगाङाव नुजाफैया मानो? थाखुमानानै आंखौ सिगिगासिनो? सोर नों? नुजाफै खाथियाव। आंथ' नोंनि सेरावनो दं, नोंसो आंखौ नुवाखै। गब्लाया नुबाय, बिफांनाव मेगन खुगा जाखांबाय। बिदिखौ नुनानै बियो जोबोर गिबाय। दानिया नुबाय आंखौ, दुथां मानसि? हा? बेयो माबोरै जानो हायो?
सिमांसो नामा सिमां नङा मानसि मोगथाङानो दानिया आंनो बुंलाय नों बे बिफांखौ मानो दानो बुंदो माबार नै नङाब्ला होनोसै आं नोंखौ र' बुंगोन आं मानि एजौग्रा हाखु दावरा आं बिफांखौ दाननो होननानै दाना आंनि माखासे जेंना दं बेनिखायनो दाननो गोनां जायो आं जिउ खुंनायनि जेबो गुबुन राहा गैया बेनिखायनो बिफां दाननानै फाननानै जा रां मोनो बेजोंनो थोब्रे माब्रे जिउ खुंगासिनो आं बेनि अनगा गुबुन जेबो खामानि रोङा बेनिखायनो आं बेफोरखौ मावनो गोनां जादों बिफाङा बिनि बाथ्राखौ खोनानानै एसे सानबाय आरो रोदाजों गब्लानि आखाइखौ दांहरबाय अब्ला बियो गब्लानि जोबोर दुखु खस्थ' गासैखौबो नुहरजोबबाय बिदिखौ नुनानै बिफाङा गब्लाखौ मदद खालामनो सानबाय आरो बुंबाय नै खोनासं गब्ला आं नोंखौ मदद खालामनो सानदों नों आंनिफ्राय मदद लागोन ना माबायदि मदद आं नोंखौ बे निखावरि गोरिबनिफ्राय नोंखौ उदां खालामनो हागोन हा थारैनो हामारगोन नामा औ हागोन नाथाय नों आंनो मोनसे रादाय होनांगोन अब्लासो आं नोंनि मदद खालामगोन माबायदि रादाय बिफां राजा नों दिनैसिम जेसेबां बिफां दानदोंमोन बिनिख्रुइ बारा बिफां गायनांगोन आरो बे बिफां लाइफां जोबस्रांनायखौ होबथानो नांगोन गोदान बिफां गायनांगोन बिनि रादाय होगौब्ला अब्लासो आं नोंनि मदद खालामगोन औ जागोन दे आं नोंथाङा बुंनाय बायदिनो खालामगोन नै गब्ला बेखौ लानानै थां आरो बाजाराव फानहै आरो नों फाननानै मोननाय रांखौ नोंनि नांगौथियाव बाहाय नों आंनिफ्राय जेसेबां फिथाइ नांगौ मोनजोबगोन नों बिफां दाननांला नों बे फिथाइखौ फानदो नाथाय गब्ला रादाय खानायखौ सिफायनो मोननाय नङा बिनि उनाव गब्लाया फिथाइखौ लानानै बाजाराव फानहैबाय मानसिफ्रा फिथाइखौ जानानै जोबोर गोथाव मोनबाय आरो गब्लानि फिथाइखौ दसेनो बायनानै लांजोबबाय बिदिनो सोलिबाय थाबाय गब्लाया बिफांनिफ्राय फिथाइ लानानै बाजाराव फानहैयो आरो लोगोसे गोबां बिफां लाइफांबो गायो बोसोरसे उनाव गब्लाया दिनै सासे माहाजोन मानसि जाबाय बिफां फुलिनि गलाबो खुलिबाय खम बेसेनावनो हरो आरो बयखौबो बिफां दाननो नाङा होनना बोसोन होयो बिफां राजा अ गब्ला फैदों माबोरै सोलिगासिनो नोंनि फालांगिया गब्ला आं जोबोर गोजोनबाय नों रादाय खानायखौ सिफायाखै नों सासे मोजां मानसि बेफोर गासैबो नोंथांनि थाखायसो जाजोबदों बेनिखायनो आं नोंथांखौ साबायखर होनो फैदों